बेनोबो दिनैनि आङो आसामनि माखासे मानि गिबि सारियाव थानाय रादाब बिलाइफोरनि मैथोम रादाबखौ फरायनो थाखाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैदों। गिबियावनो जोंनि आखायाव दङ सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेनियाव दङ रादाबा गिबि मन्थ्रिया एमएलए माजेन्द्र नार्जारिनि मांखरसालियाव बिबार बावफैदों। दाखालि बे खामानिया जादों। बिजनीआव हेर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स पेडलार हमनो हादों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनी सोहोराव बिजनी पुलिस बिफाना सिग्रोमनानै सासे ड्राग्स पेडलारजों लोगोसे गोबांथार बिबांनि हेर'इन हमनो हायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामना बिजनी पुलिसा बिजनी सहरनि साखाथियावनो थानाय कावाटिकायाव बे मानसिखौ हमनो हायो। बिनि उनाव जाबाय एपीसीसीआ थाबैनो गोदान दैदेनगिरि मोनसिगोन। एपीसीसी माने आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि। दा आगोलाव रिपुन बरामोन। दा बे बिथाङा एमएलए थांनाय बिसायख'थियाव जेननायखाय दा गोदान दैदेनगिरि लासिगोन। बेनि उनाव मोनसे रादाब दङ। गिलुबालु रांखान्थि आंखालाव बर' रावनि थियेटार सोरां मन्जु थियेटार गंस्नि गारि फानबाय आंखालाव गोग्लैनाय खौरां सोरां मन्जु थियेटारनि बिगुमा सामलायगिरिया जे बर'आव थांनाय बोसोरावबो इसे गादोंमोन। नायलायजाल' थियेटार मोनसे सोरां मन्जु गुबुनफोरा गानो हायाखै। बे सोरां मन्जुनि जे बिगुमा आरो डिरेक्टर बिथां चन्द्रकान्त रांखान्थि आंखालाव गोग्लैसोनानै दङ आरो बेनिखायनो बिथाङा सोरखारनिफ्राय जर'खायै बिटिसि सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय रां हेफाजाब मोननो खावलायदों। आरो बिनि उनाव दङ भारत माता की जय बुंग्रा गिबि मन्थ्रिया माइक्र' फाइनेन्सनि लन रेहाय होनायनि मुङाव आइजोफोरखौ थगायबाय। आइजोफोरा होसोख्रावगासिनो दङ। सोरनिबा लनखौ रेहाय होयो, सोरनिबाखौ होआ। मालाबा बुङो आरबिआइनि मथे जागोन, रिजार्भ बेंक अफ इन्डियानि मथे, मालाबा माबा बुङो। बिनि उनाव रादाब दङ बड'लेण्ड इंखंआव। बे जाबाय लाद्दाखनि एलसिआव लाइन अफ कन्ट्रल आरो चीन आरो पाकिस्ताना जथायै फाइटार जेट बम गावनायनि ट्रेनिं होदों। दा बे रादाबा भारतनि थाखाय मोजां नङा। जोंहा गिनांगौ जादों। बेखायनो सांग्रां जानो होदों। बिनि उनाव दङ रादाब जे इउर'काप 2020 इंलेन्डनि आखायाव क्र'एशियाया गलसेआव जेनदों। बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइनिफ्राय दिनैनि जि रादाब बे रादाबा एसेखिनियानो। जों दानिया थांनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। अग्रदूत रादाब बिलाइयाव होदों बन्धय थाकेल आन्तर्जिल्ला जातायात। एसअपिखौ एसे लुज खालामदोंब्लाबो गोदान एसअपि होबाय मैया। नाथाय जि इन्टार डिस्ट्रिक्ट आन्तर्जिल्ला जातायात थांलाय फैलाय बेखौ बन्द'खौनो लाखिबाय थाबाय। बिनि उननि रादाबा जाबाय उहानर बितर्कित गवेषणागारत आसिल जीवन्त बादुलि नतुन तथ्य। गोदान जि खारि बे खारिनि बादिब्ला उहान बै चाइनानि जेराव सन्देह खालामनाय जादों जेरावहाय कर'ना भाइरासखौ सोरजिनाय जादों बै उहानाव मा गोथां बादालि दंमोन। आरो बे बुंनाय जादोंमोन आगोलनिफ्रायनो
जे बादालिनिफ्रायनो कर'ना भाइरासआ जादों चाइनाया बेखौ बानायाखै बेनि उननि रादाबा जाबाय अभयाकुति कांडर रहस्य फादिल शिनाक्त हल তিনি মূল অভিযুক্ত ডিএনএ পরীক্ষার বাবে নমুনা প্রেরণ মৃতদেহ গছত ওলমাই আত্মহত্যা রূপ দিয়ার চেষ্টা ধর্ষণৰ পাছত হত্যা 2 কিশোরী थांनाय बे खैदिना बेखौ लानानै जोबोद उसाव-बादावमोन चिफ मिनिस्टारा बे अभयाकुति गामियाव फैनानै बै हिनजावसा दुखुथिया हिनजावसा सानैनि नखराव फैनानै खबर लाफैयो आरो गोख्रों बिथोन होलाङो जाहाथे आसामिफोरखौ दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमो आरो जि फरेन्सिक रिपर्ट एबा पोस्टमर्टेम रिपर्ट बेफोरखौ गोख्रैनो होनो लांसुनिया साथामा बे हिनजावसा सानैखौ आगोलाव जिनाहारि खालामो बिनि उनाव गोदोनायाव सेबथेनानै फुथारो बिनि उनाव जाबाय मोनसे रादाब बे रादाबा जाबाय সংবিধান প্রদত্ত प्रतिবাদৰ অধিকাৰ আৰু সন্ত্ৰাসবাদী কাৰ্যকলাপৰ মাজত পাৰ্থক্য আছে কেন্দ্ৰক ভৰ্ৎসনা কৰি দেৱাংগনা সহ 3 জনক জামিন উচ্চ न्यायालय थांनाय बोसोरनि आगोलनि बोसोराव बे देवांगना होननाय सासे आइजो डिब्रुगड़नि आसामनि डिब्रुगड़नि बियो जवाहरलाल नेहरू भुम फरायसालियाव फरायोमोन दिल्लीयाव आरो कानि बेरेखायै बियो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो बेहायनो बेखौ हमनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन बिनि उनाव रादाब दङ दरंआव असिन रगत गाहरिर मृत्यु माबा सिनायनो मोनै बेरामाव गोग्लैनानै दरं जिल्लायाव अमा थैदों जोंनि मानसिफोरा जायफोरा अमा फिसिग्रा बिसोर सांग्रां जानाया गाहाम बिनि उनाव खेलानि खबर मेसि बनाम सिलिर मेचत आर्जेन्टिनार 1 पॉइंट मेसि आरो मेसि बनाम सिलि बे मेसि बनाम सिलिर याव आर्जेन्टिनाया 1 पॉइंट मोननो हादों खेलाया सोरनि गेजेराव जादोंमोन मेसि बनाम सिलिर मेचत आर्जेन्टिनार 1 पॉइंट बिनि उनाव जोङो आरो दस्रा रादाब बिलाइयाव थांबावदिनि बे जाबाय नियमिया बार्तायाव रादाबा दङ नासार वेबसाइटत अखमर सारि शिक्षागुरु फोरोंगिरि उल्कापिंडर पर्यवेक्षक आविष्कारक बिथां साब्रै असमिया फोरोंगिरिफोरा नासायाव साख्रि मावनाय फोरोंगिरि महरै आरो बिथांमोना मुंदांखा मोनदों उल्कापिंडनि नायथिंगिरि आरो दिहुनगिरि होननानै दा हेडलाइनाव होदों बेखौ नासार वेबसाइटत अखमर सारि शिक्षागुरु बेसेबां मुं खामायदों असमाबो मुं मोनफाबाय इनिफ्राय फैबाय अजाप राज्य दলৰ বাবে 15টা সমষ্টিত পৰাজিত কংগ্ৰেছত আৰম্ভ নিৰ্বাচনী বিপৰ্যয়ৰ হিসাब निकास কংগ্ৰেছनि गेजेराव दासो थांनाय बिसायख'थियाव गाज्रियै जेननायनि खोथाफोरखौ फिन सावरायदों आरो बेहाय ओरैबायदि बुंदों अखम जातीय परिषद आरो रायजो दलनि थाखायनो कंग्रेसआ 15 समष्टियाव जेननांगौ जादों बेनिफ्राय मोनसे रादाब दङ शिक्षक नियुक्ति प्रक्रिया क्षिप्र কৰিবলৈ 5 জনীয়া कमिटि गठन जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरावथ' दा मोनसेयानो बेसेबां फोरोंगिरिनि आंखाल असमिया मिडियामनि स्कुलफोरावबो बांला मिडियामनि स्कुलफोरावबो
दा आसामाव फोरोंगिरिनि आंखाल जानानै दङ गोबां जायगा लांदां जानानै दङ दा बेखौ सुफुंनो थाखाय साबा मानसिनि साबा सोद्रोमाखौ लानानै मोनसे कमिटि खालामनानै होदों आसाम सरकारा ओमफ्राय बुंबावदो 3 सप्ताहर भितर दाखिल करिब खसरा बिधेयक बिथां बे कमिटिया 3 सप्ताहनि गेजेरावनो गावसिनि जे खसरा बिधेयक बे खसरा बिधेयकखौ जमा होनांगोन बेनि उनाव दङ कोविड परिस्थितिर पर्यालोचना बैठक 100% टीकाकৰণৰ कौशल जुगुत কৰিবলৈ उपायुक्त मंत्री मुख्यमंत्री डॉक्टर शर्मार निर्देश 100% जौखोन्दो जी भेक्सिन होनाय बे भेक्सिन होनाय आदबखौ बानायनो थाखाय बा राहा लानो थाखाय जोंनि आसामनि चीफ मिनिस्टार डॉक्टर हिमंत बिश्व शर्माया डीसीफोरखौ जिल्ला बेंगिरिफोरखौ बिथोन होदों बेनिफ्राय आरो मोनसे रादाब दङ 6 दिनर कृषকক हार बीज कीटनाशक जगानर दाबी आबादारिफोरा बे दाबी खालामदों धरना होदों नलबारियाव फरनारे नलबारिर कृषि कार्यालय उट्टाल करेले युव छात्र परिषदे मानि दाबी बियो आबादारिफोरनो हासार जोलै आरो एम्फौनि मुलि जगान हमनो थाखाय 10 दिननि गेजेरावनो होनांगौ होननानै दाबी खालामदों बेनिफ्राय मोनसे दङ मुख्यमंत्री साहाय्य निदिले 57 लाख टका एनआरएलर कर्मचारी एनआरएल नि जे मावथिफोर साख्रियाफोर बिसोरो चीफ मिनिस्टार फान्डाव 57 लाख रांनि अनसुंथाइ बा हेफाजाब हरदों बिनि उनाव जोङो गुबुन मोनसे रादाबखौ लानोसै बे जाबाय अखमिया प्रतिदिन बे अखमिया प्रतिदिनाव रादाबा दङ 24 जिल्लात 12 बजालै खोला 1 बजार परा कर्फ्यू बे 24 जिल्लायाव सानजौफुनि 12 बाजिसिम खोला थागोन 1 बाजिनिफ्राय कर्फ्यू जागोन बे होनदों बेनिफ्राय मोदी राज्यर मंत्री हिमंत बिश्वर भिडिओ कन्फारेंस गुजरात मडेलरे अधिक कार्यक्षम करिब राज्यर शक्ति विभाग जेनि जे मोब्लिब गो बिफान बेखौ गोख्रोंसिन खालामगोन डॉक्टर हिमंत बिश्व शर्माया गुजरातनि मडेलजों बेनिफ्राय एनडीआर प्रतिवेदन उन्मोचित निर्वाचन योग्यता निर्धारणर रूप निका प्रार्थीक परास्त करी अखम विधानसभाলৈ निर्वाचन 27 गराकी अपराधी जे गेबें गोथार बिजाथि बे बिजाथिखौ फेजेननानै असम विधानसभायाव देरहानानै थांदों 27 दायनिगिरिफोर आसामी बा कोर्टाव केस थानाय पुलिस केस थानाय आरिनाय बे आरो बेनि उनाव मोनसे रादाब दङ बे रादाबा जाबाय ए बोसोराव देख एरिले 7000 धन्यत्य भारतीय 1 बोसोरावनो 7000 मिलियनारि भारतारिफोरा भारतखौ नागारनानै गुबुन हादोराव खारलांबाय बे जोंनि थाखाय मोजां नङा बियो बेनिफ्राय फैबाय करीमगंजरफोरा 0.5 किलोमीटर निलगत सम्पदर भान्डार हिमान्तत बांलादेशे पाइसे प्राकृतिक गेस बांलादेश हादोरा जोंनि आसामजों करीमगंज आरो आसामनि सीमायाव मा मोनदों गेसनि नेचारेल गेसनि फुंखा मोनदों दा बिसोरहा गोबां माने मोजां जासिगोन मुलाम्फा जासिगोन
ते प्रतिदिननिफ्राय बेखिनियानो बेनि उनाव दङ आमार अखम नैबे आमार अखम रादाब बिलाइ बेहाय दङ काछार तिनसुकिया डिब्रुगड़ शनितपुर नगाव जिल्लार परिस्थिति भयाबह हार मनानाय कर'ना भाइरासआ दाबो जेनाखै गोबां जिल्लायाव बे गोख्रोङै जानानै दं जिल्लाफोरा मैखोमै काछार तिनसुकिया डिब्रुगड़ शनितपुर नगाव बे बिनिफ्राय दङ बहु कौटि लुट करी बैंक मैनेजार अमिय पलातक बे बैंक मैनेजार अमिय होननाया गोबां कौटि रां बेंकनिफ्राय लाख'नानै खारखुमाबाय बिनि उननि रादाबा जाबाय निबनुवार हार 8.7% जोंनि आसामाव जे खामानि गैजा रोङिनि बिबां बा जौखोन्दो बेयो जाबाय 8.7 जौखोन्दो गाज्रिथार बे साख्रि मोनोब्ला मानसिफोरनि अबस्थाफ्रा मोजां जायो सोलिनो हायो फिसाफोरखौ लेखा फोरोंनो हायो बेनिफ्राय मोनसे रादाब 30 लाख टकार पन লৈ শিশুক অপহৰণৰ অপচেষ্টা বৰক্ষেত্ৰীত চিকিৎসকক বান্ধি লৈ মাৰপিট ডকাইতে কাঢ়ি নিলে ধন গহনা গাড়ী बरखेत्री होननाय जायगायाव बैनि हस्पिटालनि सासे डाक्टार आरो बिनि हिन्जाव इसोरखौ खानानै बुग्लि बुग्ला खालामनानै धन सम्पत्ति सना गहना गाड़ी लानानै खारलाङो आरो बिसोर नाजादोंमोन बै डाक्टारनि उन्दै फिसाखौ लानानै खारखुमानो नाथाय बे जाफुङाखै लाङाखै गथ'खौ बिनि उनाव जों फैदिनि दाना जुगसंख होननाय बांला पेपार बेहाय रादाबाव दङ असमर विद्युत क्षेत्र लाभजनक प्रतिष्ठाने परिणत होते पारेनि आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों जे आसामनि जि मोब्लिब गोहो बिफान बेयो मुलाम्फा गोनां आफाद जानानै फैनो हायाखै आरो बेखायनो दहाय बुंनाया गुजरातनि जे मोब्लिब गोहो बिफाननि मडेल बे मडेलजों थाङोब्ला माहाजोन जानो हागोन होननानै दा मोनसे वेस्ट बेंगलनि रादाब ममता बेनार्जीनि बेहाय ममता बेनार्जीया बुंदों बांलाके भांते देबना वेस्ट बेंगलखौ थोरला बोरला खालामनो होनाय नङा होनाय जानाय नङा बीजेपीनो मोदी सरकारनो बे खोथाखौ बुंदों आरो बिनि उनाव दङ हिंदू एलाकार उन्नयन त्वरान्वित হবে सुब्रत के आश्वास हिमंतेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमंत बिश्व शर्माया सुब्रत होननायनो बे खोथाखौ बे रादायखौ होदों जे हिंदू एलेकायाव गुबुन एलेका नङा हिंदू मानसि थानाय एलेकायाव जे जौगानाय बे जौगानाय खामानिखौ गोख्रै खालामगोन बा जाफुंहोगोन बे बिनि उनाव रादाब दङ कार्बी परिषदेर पुঁজি বৃদ্ধি विभाग हस्तांतरेर आलोचना कार्बी आंलंनि जे काउन्सिल बे काउन्सिलनि माबाखौ पुঁजिखौ रां थुबिलखौ बांहोनाय जागोन बा बिसोरनो थाखा हरनायखौ बांहोनाय जागोन आरो बे बिफाननि बिबानखौ सोलायलायनायनि सावरायनाय जादों बेनो बिनि उनाव दङ जोंनि आखायाव इंराजी रादाब बिलाइ गांसेल' द सेन्टिनेल बेहाय बुंदों
modified SOP from today. Modified SOP from today. दिनैनिफ्राय गोदान SOP. गोजौआव होबावदों मा बेहायनो India witnesses 85% decline in new COVID cases. Health Ministry. आसामनि जि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा बे खोथाखौ बुंदों जे 85% खमायबाय माबाया कोविड बेमारिफोरनि अनजिमाया। बिनि उनाव फैदों 34% स्टेट जुवेलार्स हेभ BIS हलमार्क। एसेबां दङ नाथाय 35% स्टेट जुवेलार्स साल' जोंनि हादोरसानि 34% सना रुफा फानग्राहाल' BIS हलमार्क दङ, गुबुनफ्रा गैया। आयेन बेरेखा नेम बेरेखा बिजनेस खालामगासिनो दङ। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ मिलिटारि पुलिस इन्डिया अपेन्स भेक्सिन्स फर नेपाली उइमेन। भारतारि रौनिया हान्जाया मिलिटारिया नेपालाव नेपाली हिन्जावफोरनो भेक्सिन होनाय खामानिखौ मावदों। ओरै होनदों काठमांडु June 15 in a first the Indian Army has opened vaccines for Nepali women in corps of military police जायो इन्डियानिया नेपालाव दंहैयो काठमांडुआव बिसोरो मोनसे सेन्टार खुलिगोन आरो बे सेन्टाराव नेपाली हिन्जावफोरखौ नेपाल देशनि नेपाली हिन्जावफोरखौ फ्रि भेक्सिन होनाय जागोन। बेनिफ्राय बेहाय मोनसे रादाब दङ वर्ल्ड ब्लाड डोनर डे अबजार्भ मैया बुहुमनां थै दान होनाय सान बेखौ फालिनाय जादों, गुवाहाटीआवबो फालिदों। बेनि उनाव जोंनि आखायाव दङ असमिया खबर होननाय असमिया रादाब बिलाइ। बिनिफ्राय जोङो फरायनो लादों गाहाय रादाबखौ। गिबियावनो दङ रेलवे आरक्षी उपपरिदर्शके नाक काटिले असम आरक्षीर जब्द 8 लाख। असम पुलिसनि गोजौ मासिनि बिबानगिरिखौ रेलवे पुलिसा हमनो हादों। रेलाव 8 लाख थाखाबो मोनदों आरो बुंबावदों मा 50 लाखर अवैध फन बिक्री करी आरक्षीर जाলত स्वयं रेलवे आरक्षी थानार ओसी। आसलते बे आसाम पुलिस आरो जे रेलवे पुलिस बे दुर्नीति खालामग्रा मानसिया अफिसारा रेलवे पुलिसनि एखाने बेखौ बुंदों 50 लाखर अवैध फन बिक्री करी आरक्षीर जाলত स्वयं रेलवे आरक्षी थानार ओसी। रेलवे पुलिस स्टेशनावबो रेलवे जि स्टेशन बेफोराव रेलवे पुलिस स्टेशन थायो नालाय बिनि ओसी सासेया बिदि खामानि मावदों, दायनि खामानि मावदों आरो। बिनिफ्राय गाहरी गो पालनेर कर्म संस्थापनार बात मुकली करक पशुपालन विभागक निर्देश मुख्यमंत्री। जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर शर्माया जुनाद बिफानखौ बिदि बिथोन होदों मा आसामनि मानसिफोरखौ अमा आरो मोसौ फिसिनानै जाहाथे थांनानै थानायनि लामाखौ गावनो गाव मुखाल खालामनानै लानो हायो, बिसोर जाहाथे रावनिबो सायाव सोनारनानै थानाय जाया। बिनि उनाव फैदो सरकारि स्कुলত खाली शिक्षक पद पूरण কৰিবলৈ तत्पर दिसपुर जैনৰ नेतृत्वत कमिटि गठन। दहाय बुंखांबायखौ जे साबा मानसिनि कमिटि बे मास्टार साख्रि होनायनि थाखाय जि कमिटि दानाय
बे कमिटियाव दङ रमेश सान जैन बियो स्पिकार, एसन चौधरी मेम्बार, फनेन्द्र जिदुम मेम्बार, प्रसन्न बरा मेम्बार, ओमफ्राय एसन दास मेम्बार सेक्रेटारि। बेनि उनाव दङ जोंनि आखायाव दङ मोनसे असमिया रादाब बिलाइबाव असमनि, बे जाबाय दैनिक जनमभूमि। बेहाय मैखोम रादाबा जाबाय गाहायै बृद्धि पाइसे बेटलनर संख्या, मन्त्री अशोक सिंघालर पुनर्घोषणा, रिजार्व बेंकर नीति नियम भंगकारि ऋण रेहाय दिया नहब। अशोक सिंघाल आसामनि मिनिस्टार सासे, बिथाङा बुंदों जे आरबिआई रिजार्व बैंक अफ इंडियानि नेम निथिखौ सिफायनानै थाखा दाहार लानाय माइक्र' फाइनेन्सआव थाखा दाहार लानायफोरनो रेहाय होनाय जानाय नङा बेखौ होनदों। बिनिफ्राय फैबाय जोंनि आसामाव बे केसनि अनजिमाफोरा बांनो हमदों। मा गोबां केस बिसोरनि जेबो बिजिरनाय दाबो मोनाखै। बेखायनो बुंदों मा आदालतत कभिड सृष्ट परिस्थिति आरो लकडाउनर प्रभाव आरो बिनि थाखाय निष्पत्ति नहुआ गसर संख्या तीव्र हारत बारिसे। बेनिफ्राय जाबाय मा प्राक्तन फुटबलार मणि खाख्लारिर अकाल बियोग, सासे जोबोद मोजां फुटबल गेलेग्रामोन, मुङा मणि खाख्लारि। बिथाङा आपार आसामनि बे दुलियाजाननि कसारि फोथारनि माबा गामियाव थाग्रामोन। दा बिथाङा थैनानै थांबाय, बिनि थाखाय थैनायनि दुखु फोरमायदों। बिनि उनाव बेहायनो रादाबाव दङ पलेन्ड खरुवाले स्ल'भाकियाय इउर'कापआव स्ल'भाकियाया पलेन्डखौ फेजेनदों इउर'काप 2020। बिनि उनाव जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम। बेखौ लानोसै फरायनो लानोसै। दिल्लीर हिंसार फुनानै दिल्ली उच्च न्यायालय प्रतिबादर সাংবিধানিক অধিকাৰ আৰু সন্ত্ৰাসবাদী কাৰ্যকলাপৰ মাজত পাৰ্থক্য আছে। बे दहायबो बुंखांबाय देबांगनानि खोथा। 388 दिनर पाছত जामिन देबांगनार। बे आरो देबांगना होननाय जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि असमिया आइजो बे जेलाव जोबजानानै दंमोन। बेखौ मैया जेलनिफ्राय हगारनाय जाबाय। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ एटियाव रहीश्वर आबर्तत बिश्वजित चौधुरी सन्धानहीन खर घटना। बिश्वजित चौधुरी होननाय सासे मानसिया बरपेटानि गोमानानै दङ। बियो माबोरै गोमादों बबाव दङ बेखौ दाबो मिथिनो हायाखै। बेखायनो बियो गोमोथाव, मानो दाबो मिथिदिया बे खोथाखौ बुंदों आरो। दा जोंहा समायाबो गैला। आं बेखिनिखौनो रादाबखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै खोनासंहोबाय। खालि हेडलाइनखौल' गासै फरायजोबनो हाया। बेखिनिखौ फरायनानै दिनै नोंथांमोननिफ्राय आङो बिदाय लाबाय।